Hello guys, welcome to my new video. Logoफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर. बेनिफ्राय जोङो दायो नै स्कुलनिफ्राय मा होनो फिसालाफोरखौ लाना फैबाय आरो नै. ओमफ्राय जोङो नै लाखिदों माने नैयाव बिबार लांफानोसै आरोना लोगोफोर नै. बिबार लांफानो नागिरदों आरोना माने गणेश सरस्वती फुजाथ' फैगासिनो नालाय लोगोफोर. बिनि थाखायनो बिबार लांफाखानोसै आरोना गायनानै दोनहैनोसै. लांनानै लोगोफोर खाथियावथ' मा होनो बिबारानो गैया नालाय ओमफ्रायो फुजा होनोबाथाय अबाव मोनगोन बिबारखौ बिदि जायो आरोना अबाव मोननो अबाव मोना जायो थ' जोङो ओमफ्राय बेखायनो लांनानै दोनहैनो नागिरदों आरोना लोगोफोर. ओमफ्राय नैयाव बिबारा नै जा मोजां मोजां लांफाखानोसै आरोना दायो. ओमफ्राय हाबबाय आरो जों मानसि गैया नामा ए ओंखायनो नोंथांमोन लोगोफोर नोंसोरजों एसे शेयार खालामसै होननानै आङो भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर. ओमफ्रायो नोंसोरनोबो देखायगासिनो आरो आङो ना जि मोजां मोजां आरोना बिबारा. नै लोगोफोर बिबारखौ नायदो आरोना नै ओमफ्राय ओरैहाय सासेया माबा लागासिनो बिब'आ ओमफ्राय नै ओरैहाय गेलेदों फिसालाफ्रा गेलेबाय गेलेगासिनो आरोना. हा अबेखौ लानो आयु बिदिखौसो लानोसै नोंहा आंहा नै बिदिखौसो लांगोन. ओमफ्राय गोजायालाय आङो बिदिखौनो लांसै आं बिदिखौसो मोजां मोनो. नैबे रेडखौ जों ओमफ्राय नैबेयो बेसर बिबार ना बेखौ लांसै आङो. अ रेडसो होनफ्रांलाय लांबायहाय गोमखौ लानोसै आंहा बेखौ लानोसै आरोना. आंना बिदिनो दे बिबारखौ माखौ लानो माखौ मानो जाखाथारो आरो. ओमफ्राय माबा बारसे नै ने नै मोनसेयाव बारसेल' मालाय बिदिनो बारोबा मा खालामबावनो आरो बारथामसोबो थानायबो गैया आरो. ओमफ्राय मोननै थानायखौ लानोसै आरोना. मोननै थानायानो गैया आरो मोनसे गोजा आरो नांगौ आरो itu deh itulah deh. मोननै थानो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर बारसे गोजा ओमफ्राय नागिरना लाबाय आरोना मोननै थाफानायखौ. मा लादों बिबार लांनोब्रा बाबा फुजा होनायनि मा लादों जोंखौ माखौ लानो जादों ना बाबा नों माखौ मोजां मोनो? ओमफ्राय नैखौ लांबावनोसैलै मोजां मोनदों ना? बेखौ मोनदों नोंनि मर्जि दा नोंसोर लांगोन दा दो लेता वो दो ले लिया बहुत सारा और भी लेना है दो. हम करना है मुझे को हट तेरी साथ लाबाय आयो लाबोबाय ना लोगोफोर मोनसेल' लादों अबेबा आयु एफा बुरजा नांगौ ना बाबा ओंखायनो बुरजा लाबाय आरो ले बाबा ओए हेलो मैं अभी स्कूल से आया अच्छा ओमफ्राय नै लाबाय आरोना लोगोफोर नै हो सिस्टेम ओमफ्राय गोजा नागिरबावनोसै आरोना. गोजा नांबावगौ लोगोफोर. गोजायाथ' फसन जानायानो गैया होमबाबो नायनानै लांखानोसै आरोना खस्थ' जायोना नङाबा. माखौ मोजां मोनखो नोंलाय? अबे ए मोजां मोनहैयो ने लांनोसै नामा? मोजां नै चाइनिसखौ लाबा नै मोजां नुथारदों ना बेखौ लादो नोङो मोजां नुदोंथ' आरो बिदि माबाबो दं न'आव दंबाबो न'नियाथ' बोरै मोनफैनो नोंलाय ना किमान itu oh दाम दं बियो 150 गोजोनो मोजां मोना. ओमफ्राय गोजायाथ' बे जायाना गोजा गैया नै बिदिसो मोननांगौमोन नंगौ बेनो
itu hasil. Itu ada gimana? Oh itu tam kah? Iya dia soleh saja. Saya, iya saya beri, iya saya. Iya. Moncelo dong ada na, sampai. Ibang. Mama dong, cukli. Kerjaan itu ya ada na, sampai yang saya kira moncelo apa ya na lagi ber. Hari pun mana ada. Bibar pane ada na lagi periau ni hari hai, ang sedih kain tiada na, ni yau no dong, ni no dong. Apa ni? Isap kor, gimana isi mor? Mana kepala lakang bayar na ni, dari tangga saya. Nai, chicken alai lande. Nang thar guar na, bibar ko pujani thakai, fry. Kain jeng aji nai. Lang pakan se na lagu per. Nai angnya. Nोंसोर फैग्रोबाय ना आहा थिखो थावला आख' फाख' जाबाय आंहा मदोनखो ओमफ्राय बाबा हानहरलायबा हानहरलाय हमथालाय गोलैगोन नामा र' बाबा नोंनि आइ कार्ड दङथ' बेहाय ओमफ्राय जों दा थांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैयावनो लादोंमोन आरोना जोङो बिबारखौ नै नैयाव लादोंमोन आरो लोगोफोर दा जों थांफिननोसै आरोना लाखांबाय Này đừng có đừng có hả थांगासिनो दायो लोगोफोर गाबोनानै सोलायखायो बार गुसु हाबो नामा hello बिदि माबा नाङा आयु नों मानो बिदि बिदि सोनाङा ओमफ्राय नै मोनफैबाय आरोना लोगोफोर फिसालाया बेगखौबो लाङाखैहाय आङो बेग लानो ना बिबार लानो जालायबाय नै टेबोल सायावसो दोनबावबाय आरोना बिबारखौ नै ओमफ्राय नै मा गेलेदों पेन्डा जयसआव मोननायमोन आरोना मा थायो पेन्डा जयसआवबो बे पेन्डा जयसखौ बे गेलेग्रानि थाखायनो नांबाय थागौ आरोना बिबाय थायो पेन्डा जयस गेन्जि फुल ओमफ्राय नै इयो माबा मा होनोलाय गोजाया मा नामखौ मिथिबावा मा नाम होनोमोनलाय बेखौ बिबार नामखौ मिथिबावा जबा नङा जबायानो गैया ओमफ्राय दायो ओंखाम जाग्रोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जाखांनानैसो गायना दोनसै आरोना बेखौ आरामनो फुदो ड्रेसा बाबा Tuh guys rồi guys ông đang nhìn guys của tiếng guys जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जाखां लोंखां आङो बिबारखौ दहाय लाबोनायखौ बख'नानै दोनसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आं प्लास्टिकनिफ्राय बख'नानै दोननोसै आरोना ओमफ्राय नै थुलुंसि गायदों आरोना नै थुलुंसिया बिदि बुरजा दंमोनहाय बिदिया बायबाय आरोना माखासे ओमफ्राय बै बिब'नि न'आव थाबोबाय आरोना दोनबोदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय दायो दा लायफिननांसिगोनसो आरोना दंना गैलाथाय ना बायबायसो नामा माखासे बायबाय ओमफ्राय माखासे दोनबोदोंमोन आरोना दंना गैला बेबा ओमफ्राय दा आङो बेखौ प्लास्टिकनिफ्राय बख'नानै दोननोसै आरोना दोनथ'नोसै ओमफ्राय बिबार गायग्राखौ ज' लायनांसिगोनसो आरोना नायहैग्रोनोसै ओमफ्राय गैयाबा बायना लायनोसै आरोना बायना लायनानै गायना दोननोसै आरोना दायो नायदो आरोना आं इदि मोननै थानायखौ लाबोदो आरोना ओमफ्राय नै बाय मोनसेल' आरोना ओमफ्राय नै
बिदि कालारखौबो लाबोबाय आं गोमो कालार ओमफ्राय गोजायाथ' गैखायानोमोन सायाव गगोन नामासै ओमफ्राय नैखौ आं मोनसेल' लाबोबाय आरोना मोनसेल' लाबोबाय आङो बे दामना दामा बांसिन बियो उफाय गैया आरोना लोगोफोर मा होनो फुजा होनो थाखायसो बायना लाबोनाय जाबाय नङाबाथ' नाङामोन आरो सरस्वती गणेशनि थाखायनो बायना लाबोनांगौ जाबाय आरोना नङाबा नाङामोन आरो ओमफ्राय नै बियो 20 थाखा आरोना फांसेयावनो 20 थाखा गोसो उफाय गैया लाबोनांबाय दा आं बख'ना दोनथ'नोसै आरो मा खालामनो आरोना लोगोफोर उफाय गैया बायनानै लाबोनांबाय बायनानैबाबो फुजाखौ होनांसिगोन आरोना होबाय थाग्राखाय होनो मोनाबाबो गोजोननाय मोना आरो बिबार गैयालासिनो होनोबो बोरैबा मोनोना लोगोफोर ओंखायनो लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय दायो गायनायासो जालायलायनोसै आरोना अबाव गायनो जारलासो लायनांसिगोन तो आङो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय